फिसानो समान जानाय नङा Ansuli Bajwi. Ansuli Bajwi. Ha, danger मोजां नाम. Danger मोजां नाम. Engine-आ मालानो आसि फिसाजों समानल' जाहैदों. जानाय नङालै होनखायो. जानाय नङा. जानाय नङा मतलब बेखौ नोङो सानदो Ansuli Bajwiया जानाय नङा. हारसाबाबो आं बेखौ सोमोन्दो लिंला बिबाजै लिंबावबाय. बिबाजै सोमोन्दो हारसानिफ्रायसो आं सोमोन्दो लानाय जाबाय. जानाय नङानो आसि फिसाजों समानल' एमजिना माला बेखौ सोर बुंखो Ansuli Bajwiया बुंबाय बा बर' हौवाफोरनिखौ जानाय नङा आसि फिसाजों समानल'लै बिनि मिनिंखौनो सानदो बियो मानि थाखाय हारसा हौवाजों हाबा जाहैखो बेबायदिनो फिसा फिसाखायनो हारसा हौवाजों खारो नामा जोंनि बर' हिनजावफ्रा दा बेखौ सानदो आरोखि रायजोफ्रा सेंग्राफोर गोसोआव ला Ansuliया होनबाय एमजिनिखौनो इसिमल' होनबाय मा बुंबावनांगौ हारसा हौवाना नोरै आसि बायदि जायो ओमफ्राय बर'फोरना इसिमल' जायो दा बेनो जाबाय आरोखि माबाया मेन पइन्टआ नुनानै जा मिनिदों बियो हाहाय हुहाय जानाय नङाहाय माबाहाय मा फालाय बेखौ साननानैनो बे सिगाङाव बिदिखौ साननानैनो बांगाल हौवाबा जेनेबा बांगालथ' होनलाङो जेनेबा हारसा हौवा मारवालि ना मा जाथि बिनि फिसायाबा मारवालि खोमा Ansuliनि फिसाया मानसिखौथ' गासिखौ लाग्रा नुखायो फान्थाव थायनाया ओमफ्राय खुगायाव बेना नैबे मुलासो बियो मुला आरो नै फान्थाव Ansuli दा हारसा हौवाजों हाबा जाग्रा बर'खौ मिनिबावो दा बर' हौवाना नैसिमल' नैसिम बर' हौवाना नै बेबायदि नङानो बर' हौवाना बेबायदि नङा इसिमल' नैबे मुलाजों समान ओमफ्राय गावसिना नैबेसिम गिदिर जाहैदों हारसाफोरना ओंथिया बेनो दा मानि थाखाय बर' हौवाफोरखौ गारनानै खारो एमजि फंबायनिखौ नुनानै दा बिराद खुसि जादों दा हारसा हिनजावजों हाबा जाग्राफ्रा बिराद खुसि जाबाय एमजि फंबायजों दा मोगा मोगि बेफोरबायदि भाइरेल जाबाय नालाय दा बिराद बेखौनो नोगोर खुसि दा हारसा हिनजावजों हारसा हौवाजों हाबा जानाय सुबुंफ्रा आरो हिनजावफ्रा बिराद दुगा बर' हौवाना इसिमल'नो हारसा हौवाना नोरै जायो दा बिनि थाखायनो बिराद साननो गोनां बाथ्रा बिराद मिनिबावबायसो हारसा हौवाजों हाबा जाहैनानै एमजि फंबायनिखौ नुनानै लाजिदोंलां बिराद लाजिदों जोबथा लाजिखादां लाजिनांगौबो जाबाय उफाय गैया हनै टप इउटुबारनि बुस्थुखौनो नुबाय हारसा हिनजावजों हाबा जायो माबा हारसा हौवाजों हाबा जायग्राफ्रा मानसिफ्रानो दाथ' एसे मिनिथाव जाखागोन ना मालाय हारसा हिनजावफ्रा हाबा जाफैनानै बिराद खुसि मोनदों सासे सुबुं दङ हारसा हिनजाव हाबा जाफैनाय बर'आव दामि दख'ना गाननो मोन्दों दामि जोमग्रा जोमनो मोन्दों बेफोरबायदि खोथा रायलायो नाथाय जोंनि बर'आ बेफोरबायदि रायलायग्रा गैया डाइरेक्ट खारनायावसो दङ खारखायो फिसाइजों एसे दावराव जाबाथाय फिसा गारबाय खारबाय डाइरेक्ट बेफोरबायदिसो Ansuliनाबो बांद्रायदों एसे बुंनाया नैसिम इसिमा मा ओंथि बेलाय इसिमा मा ओंथि जाखो बे मोनसे ओंथि जादों नामा इसिमल' फाग्ला
गाव सुथेनानै हरबावगौमोननो हारसाफोरनावथ' गासिबो माबा थाजोबो मा होनो सिलाय मेसिन थाजोबो सुथेग्रा बिसोर थाखा थाइसेबो गारा हारसाफ्रा गिस्ट्रि गिगाबाबो सुथेनानै गानो हारसाफोरनाव मा मोनगानो 450नि सुरिदार नाइटि 300 थाखा माबा 100 थाखा दख'नाया दा जोंनाव 12,000 13,000 दं सारियाव मा लागोन बिसिनाव 12,000 लायोबाबो जोंनाव गैयाबाबो 20,000 सिम लागोन आरोखि बिसिनि सारियाव 12,000 लायोबा सारिया एकदम गोबासो ओरै नायबा नुजोबो सारिखौ जोंना दख'नाया बेफोरबायदि गैया सानबो नुवा अखाफोरबो नुवा बिसिना ओरै नायलाय बेफोरखौ गासिबो नुजोबगोन सान अखाफोर हाथरखि गासिबो नुजोबगोन जोंनि दख'नाया बेबायदि नुवा दा ओंखायनो सासे हिनजावा हाबा जानायनो बुंदों बर' हौवाजों हाबा जाफैनानै बिराद मोजां मोनबाय आं दामि दामि दख'ना गाननो मोनबाय जि जोम जोंनाव बेफोरबायदि गैया सुरिदार गाननानै थानांगौ बेफोरबायदि ओरैबायदि खोथा बाहायदों बेसेबां लाजिनांथाव बाथ्रा दा बियो हारिखौ गारनानै गुबुन हारिजों हाबा जानानै गुबुन हारिखौ मिनिनाय अनसुलिनाबो बांद्रायो बिराद बांद्रायो नोंनाबो मिनिनाय मानाय नोंनि ड्रेस गाननानै सोरखौबा लानानै खारगौबा खालामो नामाय नोंलाय रावबो लाला नोंखौ दा नोंखौ मिन्थिखाजोब्बाय नों सासे डेन्जार मानसि बियो नोंसिनाथ' मा होनबावनो जोंनाथ' बर'आ जौ फाग्ला नोंसिनाथ' बाङासिना खालामनानैबो जाहोयो हौवाफ्रा मानो बे ससियेल मिडियायाव जेन'बा बेफोरबायदि उथुमाय नुजानाय गिदिर माबा हाजोफोरबायदि मानो देखायनांगौ दा बेनो जोंनि बर'आव बेफोरबायदि देखायामोन नाथाय एनिथिं बाहाया मोननायखायसो गरम जाखो ना माखो जेबो बुंनो हाला आरोखि मोननायखाय गरम जाखो ना माखो हाबा जागोदानना बेबो सिबाय खिन्थु बेफोरबायदि खालामनाङा बेनाबो हिनजावा बेंगलनिखायनो बांद्राय एसे हारसा बायदि थांनो नागिरो बेनाबो नोंसिनि बायदि हारसा सिस्टेम हारसायाव जोनोम मोननाय नालाय हारसा जायगायाव दा बेनो आरोखि नोंसिनिनो जाथि एमजेआबो नोंसिनिनो जाथि जाबाय बर'आ बर' थेवब्लाबो हारसा होननांगौ जाहैबाय बिसोर बांसिन बांलासो रायलायखायो बिसोरनि हिनजावफ्रा मा जानो दिउस मोनगोन जोंहा ओरैबायदि थाहैबाय हगारबाय खिन्थु खेबनायावनो नुखायो बिसोरखौ